आंखालथियाव गोग्लैनाय मानसिनो दान होयो। बास आदा बास। दिनै नोंनि खोलोमनि गोहोआ सोगोमसारनि हाथियारखौ गिनानै नों आंनि जानो गोनां बाजै अनजालिखौ सोगोमसारनो गथायनो सानदों? खोनासं आदा, अनजालिया नोंनिल' गोरबोनि दौलत नङा, बियो आंनिबो गोरबोनि दौलत। आरो आंनि बै दौलतखौ आं रावनोबो दान होआ। आरो बाजै खोनासं, नों आदाखौ गारना थांनो हाब्लाबो आंखौ गारना थांनो हानाय नङा बाजै। जुदि नों आंखौ गारना थाङो अब्ला आं रानै रानै थैलांगोन बाजै। अब्ला बेनि दायनिगिरिया आदाजों लोगोसे नोंबो जानांगोन बाजै, नोंबो जानांगोन। दा गाबसो मिनिस्ट्रि बिनानाव आरो अनजालि, आं दा नोंसोर सानैनोबो बाथ्रा होबाय। फैगौ मंगलबारै आं अनजालिखौ बाथौ मन्दिराव जुलि खालामगोन। आदा। औ। नों प्रफेसार अनजालिखौ बिहामजो महरै रायथिनो थांनाया माथो जाबोखो? जा जानांगौ बिनो जाबोदों। आंनि सन्मानखौ लाखिनो थाखाय अनजालिखौ आंनो बिहामजो महरै गथायदोंमोन। नाथाय बिसोरनि अनलायनायखौ नुनानै आं गावनो अनजालिखौ अनजालुनो गथायना होबोदों। बिब्दिस'? बिदिबा नों बिफा जानानै फिसानि हास्थायनायखौ सुफुंनो सानाखै? सानदों मैनाथि, सानदों। नाथाय फिसानि हास्थायनाय लुबैनायखौ सुफुंनो थांनानै आं गुबुनखौ खैफोदाव खोख्लैनो सानाखै मैनाथि। बिफा, नों आंखौ सिनायाखै? सिनायदों, मानो सिनाया जानो। नों जाबाय मिस्टार निदान सैनारिनि बिसि मैनाथि सैनारि नुवा जेनो। बेल' नङा मिस्टार निदान सैनारि। बेखौबो आं मोजाङैनो मिथिगौ मैनाथि, नाथाय बिनि फिननायखौ आं खुगाजों होआ। बास आपा बास। प्रफेसार अनजालिखौ नों बे नखराव बिहामजो महरै लाबोनो हायासै जेला आंबो नोंनि खामानिखौ मावफुंनो हानाय नंलिया आफा। बे खामानिखौ आंनि सम्पत्ति फाननानैब्लाबो नोंनो मावफुंनानै होगोन मिस्टार सोगोमसार सैनारि। आफा। बबे सम्पत्तिखौ फानो नोङो मिस्टार निदान सैनारि? गासैबो सम्पत्तियानो आंनि आरो फिसाज्ला सोगोमसार सैनारिनिसो। नों थारखौनो बुंदों आइ। आफाया आंनि साननायखौ जाफुंहोआसै जेला आंबो आफानि साननायखौ जाफुंहोआ। नोम्फानि खोथाखौ दोनथ', मायानि खोथाखौ माथो सानखो? जायखिजाया राहायै मायाखौ जामसेद आलि खाननि आखायाव गथायनो हाबासो आं गोजोनगोन फिसा। आफाया खोनागोन। मिथिबायना आयै? मायाखौ जामसेद आलि खाननो गथायनाय राहाखौ आं लाथारगोन। आरो नोंल' थियारि जाना था। मानोना बायदिसिना सोलो खालामनानै मायाखौ नों बे न'निफ्राय जेरैखि जाया दिहुनना हरनाय राहाखौल' खालाम। बेनि उनाव आं जा खालामनांगौ बेखौनो खालामगोन। ओइ, नोंसोर बिमा फिसा सानैजों मा रायलायहां? ओजों आरो अनजालिजों गोथार जुलिनि माला सोहां। मा बुंखोनो आदै? नंगौथ'। आं थारखौनो बुंदों, गाबोन मालाय गोथार जुलि जानोसैनो। नङा आदै, बे माब्लाबाबो जानो हाया। बे गोथार जुलिया अनजालु आरो अनजालिनि गेजेराव जानो हाया। बे गोथार जुलिया सोगोमसार आरो अनजालिनि गेजेराव जानांगोन आदै, मिथिबाय? आदै, साहाखौ लोंग्रोदो। आदै, नोंथाङा खोनादोंना खोनायाखै? दिनै आदा अनजालुआ प्रफेसार अनजालिखौ बाथौ मन्दिराव जुलि खालामनाय रादाय लादों। नाथाय मा माया फिसा? मानो थाबथालांखो? बुं, थाबैनो बुं। जोंहानि आदा सोगोमसारा बिसोरनि जुलिखौ... आं बुजिबाय माया फिसा। सोगोमसारा बिसोरनि जुलिखौ हेंथा होनो थांदों। नाथाय आंबो थांगोन माया फिसा। बिसोरनि संसारा आलो गोजोन जाथों होननानै आंबो बोर सारस्रिनो थांगोन। बिरनो गोसो जायो, मोसानो गोसो जायो, नोंनि खाथियाव नोंजों लोगोआव। आंहा दिनै जोबोद खुसि सुदेम। बांद्राय खुसिया दुखु लाबोयो मिनिस्ट्रि। दानिया बुंदो, मानि थाखाय एसेबां खुसि? दिनै बाथौ मन्दिराव आदा आरो बाजैनि गोथार जुलि। नंगौ नामा? बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा।
र' बिदिब्ला नों थाथ' आं नोंनो जानाय मुवा लाना फैनो दै ओं रिं क्लिं पोटसे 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 Udah lah, Dok. Ngapa tuh? Bugar engkau, bugar rendang, bugar. Ministry! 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 Hei Ministry! Hei Ministry! बहा थांजोबदोब्रा रावबोआनो गैया जे न'आव मा जाखो बबाव थांखो मानसियालाय ओ जानो हागौ बे सोगोमसारनि खामानि जानांगोन Kamu, Aku bugar rendang, bugar. Labu, saliku. महर गोसा सिख्ला अनजालिनि फन नाम्बारा थाबैनो हर नङाब्ला नैबे पिस्तलनि गुलिया नोंनि बिखा गेजेर गेजेर खिलांगोन सैमाफोर खामानि नागिरना मोनासै मालायनि संसार सिबिनाय खामानिखौसो सायख'ना लाबाय नोंसोरो जाय खामानियाव गोबां रां थायो बे खामानियाव जोंबो थायो सैमाफोर गुन्दामि खालामना मोननाय राङा नोंसिनि लोगोआव थाबाय थाया बा हलाननि फानजारियाव थानाय जुनारा दिनै माथो फानजारिखौ सेफायनानै हलानखौसो उल्थायै अरथारां ओइ सिख्ला बांद्राय लेक्सार दाहो थाबैनो अनजालिनि नाम्बारखौ हर नङाब्ला मा खालामनो नोंसिनि दमखौ गिग्रा नैबे मिनिस्ट्रिया नङा नोंसिनि दमाव आं मिनिनोसो ओंखारो डन्ट टाच मी नोंसो बुंदों डन्ट टाच मी नाथाय नोंनि सिलाया बुङो प्लिज किस मी लथ' अनजालु बिबारनि मालाखौ सोनायनि आगोलावनो नोंनि खर' सेराव मा दं बेखौ नों खेबसे नायनानै ला सोगोमसार नों आंनि खर'आव पिस्तल जानो हानाय जाबाय गोदो उन्दै समनिफ्रायनो लोगो महरै नोंखौ आं अनबोदोंमोन मानिबोदोंमोन नाथाय नों बै समनि लोगोखौ सिफायबाय What a nice सोगोमसार नों आंनि खर'आव पिस्तल जानबाय सोगोमसार थारैनो सुदेम फंबाया बाथ्रा बुंनाया नंमारगौमोन नों आंखौ सिनायनायाव गोबाव खालामदों अनजालु हेलो मिस अनजालि प्रफेसर थाबैनो नों सोगोमसारदो जुलि जादो नोंनि आखायाव लानाय बिबारनि मालाखौ सोगोमसारनि गोदोनायाव थाबैनो सोना होदो नङाब्ला अनजालुनि बिनानाव मिनिस्रिनि जिउआ मिनि सोरगोआव दैखारलांगोन मा नाथाय नों सोर नों आंजों दा बाथ्रा दान्थे नङाब्ला आंनि पिस्तलनि गुलिखौ मिनिस्रिनि बिखायाव साप्लाय खालायना होगोन जागोन दोनथ' साली नों मा सानदोंमोन अनजालु नों बायदि बेखार सेंग्राजों आं प्रफेसारा कि हाबा जागोन मा नेभार अनजालु नेभार बियो आंनि रिभेन्ससो नों बावबाय गोदो हाई स्कुलाव थानाय समाव
आंनि लव लेटारखौ गाहाय फोरोंगिरिनिसिम होनानै आंखौ बेट बायजासे बुजा होनाया बेनि खिथेरलानो आं नोंनि नखराव बिमा लक्ष्मीनि महर लानानै फैदोंमोन मिथिबाय आं नङा अनजालि नोंखौ गाहाय फोरोंगिरिजों आं बुजा होआखैमोन बेयो नोंनि जानो गोनां मिस्टार ओहो लोमजानायनि जाल्लायाव बेरामिया दासो थानायनि बिसयाव इन्जुरखौ जोग्रांबायनो हमदों गोबाव दा खालामसै नों नोंनि आखाइनि बिबारनि मालाखौ थाबैनो आंनि गोदोनायाव गानहोदो अनजालि नों आंखौ नंखाय दायावनो दाय फोनांदों नंखाय दायावनो नों आंनि जाफिन खिथेर लाफिनबाय बेखौ आं मानिबाय नाथाय बे फेलेंनि जुलिनि थाखाय आंनि बिनानाव मिनिस्रिया जुदि मायबा मोनसे जायो अब्ला अनजालुआ अनजालु जानानै थानाय नङा आंखौ निमाहा खालाम अनजालु नाथाय नों थाबैनो बे जायगानिफ्राय थांदो दिउरि मन्त्र फरायदो मन्त्रखौथ' फरायगोन र' नाथाय सोगोमसानि आखायावथ' बिबारनि मालायानो गैया रथ' देउरि सोगोमसार लोगो महरै आं नोंखौ जोबोर अनबोदोंमोन नाथाय अननायनि नेरसोन महरै आं नोंनो जेबो होनो हायासै बेनिखायनो आं नोंनो बे बिबारनि मालाखौनो अननायनि नेरसोन महरै गथायनो सानदों बेस्ट अफ लाक वेलकाम फैदो अनजालि नो बजै देदो बिबारनि माला ला अनजालि फैदो फै गोख्रै थाबैनो खालाम बस हेलौ बस मा नोंथांनि जुलिया जोब्बाय जोबोद मोजां मोनदों बस होनांनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आदा बाजै अनजालिखौ गाज्रि दासान बिथांनि जेबो गोरोन्थि गैया नोंनि गाखावनायखौ बे खोनागोन थां न'आव थांनानै गाखावहै अनजालु नों आंनो लोगो महरै बिबारनि मालाखौ होबोबाय जेला आंबो नोंनो लोगो महरै बे जौनि बथलखौ प्रेजेन्ट होबाय दे अनजालु बाय अनजालि अनजालि बिनि आखाइखौ एगारना हो जागोन बस रथ' बस नोंथांनि गोनांथि जायाखै आंनो बेखौ थिक खालामगोन नों आंखौ सुगैनोनो हानाय नङा बिरबायलि नोंखौ सालि 와 दं मोनसे मोनथारो ना बैयाव दं बैयाव
Sikhar! Tuh, Ministri. Kuda.